नङा मालाबा मास्टार जानो हानाय नङा मानोना जाहानि हौवाखौ बदलनि आन्दलनाव लांफानानै बुथारदों आंनि हिन्जावखौ बदलनि आन्दलनाव लांफानानै बुथारदों होननानै सावहोगोन बिथाङा जेलाव मानो जानांदों जेलाव मानो थैजासिम थानांसिगोन दिनै गावनि लामा लांनो थाखाय नङा आरो बै बाथ्राखौ जों रायजो राजाफ्रा साननो हायाब्ला जों सासे बर' हारिया जोबस्रांलांगोन बर' रावनि स्कुलाव साख्रि मावनो मोनदों मास्टारफ्राबो दिनै साख्रि मोननाय नङा जों दिनै मा मोनदों जों बेनि फोरमानखौ जों दिनै मोनबाय जों बै फिसा बुस्थुफोरखौ लुबैनानै भट होनायनि थाखायनो जों दिनै जेबो मोनाखै जों बेनिखायनो महत उद्देश्य गिदिर थांखिखौ लानानै जों दिनै भट होनांगोन आरो जेब्ला मोजां सरकार फैगोन जों फिसा बुस्थुफोरखौ ओरैनो मोनगोन जोङो गिबियावनो नोंथाङा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रो आरो बेनि उनाव सेराव थानाय बेलखौ थुनानै हो जाहाथे नोंथाङा आंनि भिडिअ आपल'ड खालामनाय नटिफिकेसनखौ सिगांसिन मोनग्रोयो मोनसे बाथ्रा गोसोआव अरायबो लाखिनांगोन जे गुबुन पार्टिया गुबुन बाथ्रा बुंगोन मोनसे पार्टिया गुबुन पार्टिखौ सोंखारिगोन गुबुन मोनसेया आरो गुबुन मोनसेखौ सोंखारिगोन नाथाय बै सोंखारिलायनायानो मोनसे इलेक्सननि पारपास जानो हाया जों साफा सासे सांग्रां नोगोरारि हिसाबै साफा सचेतन नागरिक हिसाबै जों मोनसे बाथ्राखौ अरायबो गोसोआव लाखिनांगोन सोरबा मोनसे पार्टिया सोरबा मोनसे पार्टिखौ रायनानै बुंनानै गोलांनाय बाथ्रायानो कारेक्ट बे नङा बा गुबुन मोनसे पार्टिया आरो गुबुन मोनसे पार्टिखौ माबा माबि सोंखारनानै गाज्रि बाथ्रा बुंनानै रायजोखौ बुंबानो बेनि बाथ्राया कारेक्ट बे नङा जों मोनसे बाथ्राखौ साननांगोन जोंनि कमन इन्टारेस्टआ मा जोङो माबे नैबायदि समायाव माबे टपिक्सआ जोंनि थाखाय गोनां माबायदि प्रतिश्रुति मा थांखि लानानै पार्टिया जोंनि सिगां बुजायफैदों बेनि गुरुत्वपूर्ण मा बेनि गोनांथिया मा जोङो बेखौसो गुरुत्व होनांगोन जे गुबुन पार्टिया मा मावदों मा मावाखै बेखौ सोंखारनायखौ जों गुरुत्व होनाङा नाथाय नोंथांमोननि सिगाङाव जाय पार्टिया फैदों बे पार्टिया मा मावगोन बिथांमोना मा मावगोन आरो बिथांमोना मा थांखि दं बे थांखिफोरखौ बिथांमोना बोरैहाय मावगोन बेबायदि इस्युनि सायाव जाय पार्टिया फैनानै नोंथांमोनखौ एक्सप्लेनेसन होफैगोन बेबायदि इस्युफोरखौ लानानै जाय पलिटिकेल पार्टिया नोंथांमोननि सिगाङाव बाथ्रा होफैगोन बे पार्टिफोरनि फारसे जों साननांगोन जाय पार्टिनि इस्युआ हारिखौ फोथांनाय जाय पार्टिनि इस्युआ हारिनि हारिनि रांखान्थि हारिमु सोलोंथाइ खान्थि समाजखान्थिनि जौगानायनि नेमखान्थि थागोन बेबायदि पार्टिनि जि एम्स एन्ड अबजेक्टिभ्स जों बेफोरखौ सालिजारनाय नांगोन नाथाय सोरबा पार्टिया जुदि नोंथांमोननि सिगाङाव बुंफैब्ला कनफिउजिं गोनां किसुमान आइडियाफोर जेरैबायदि माने सोरबा पार्टिया जुदि नोंथांमोननि सिगाङाव बुङोबा जोङो माने 6 जनगोष्ठीनो ST होगोन सोरबा पार्टिया जुदि नोंथांमोननि सिगाङाव बुंफैबा जे बड'लेण्डखौ जोङो होबथागोन सोरबा पार्टिया जुदि बुङोबा नोंथांमोननि सिगाङाव जे बड'लेण्ड जानाया सम्भब नङा बेबायदि बुङोबा जों बेफोर बाथ्राखौ इमिडियेटलि जोङो इनस्टेन्टलि जोङो नाकच खालामनांगोन जोङो बेफोरखौ नागारनांगोन मानोना बे इस्युफोरा जोंनि थाखाय बिराद गिख्रंथाव खिन्थु जाय पार्टिया नोंथांमोननि सिगाङाव बुंगोन कनफिउजिं गैथारा जेरावबो जाय इस्युफोरनि सायाव जोंहा खुनु कनफिउजिं गैया बड'लेण्डनि थाखाय नांगोन बड'लेण्डनि थाखाय दावहा नांगोन बड'लेण्डखौ लाबोनो थाखाय जोङो आन्दलन खालामगोन होनना बुंनायावथ' खुनु कनफिउजिं गैया आन्दलनखौ जों नांबोबाय थादों बर' माहारिया सोरबा सासे सानै मानसिया बड'लेण्डनि थाखाय नांबोआखै नाथाय हाजार लाख मानसिफ्रा बड'लेण्डनि थाखाय नांबोदों आरो बे बड'लेण्डखौ नांनानैनो हाजार 6,000निख्रुइबो बांसिन 5,000निख्रुइबो बांसिन मानसिफ्रा जिउ खोमादों आरो बड'लेण्डनि थाखाय नांगोन जुदि जोङो राजखान्थिया बे बिसायख'थियाव देरहायोबा जों बड'लेण्ड आन्दलनखौ लांबाय थागोन होनना बुंनायाथ' खुनु गोनो गोथो साननांगौ गैया खिन्थु गिनो गोनां दं जोंहा बबेयाव गिनो गोनां जोंहा नैबेयावसो जे बड'लेण्डखौ जों मालाबाबो जानो होआ बड'लेण्ड जानाया सम्भब नङा बड'लेण्डखौ आन्दलन खालामोबा मोना होनना बुंनायावथ' जोंहा गिख्रंथाव मोनसे बे बाथ्रा गिख्रंथाव बेयो मोनसे जोंनि थाखाय मोनसे मेसेज बियो जों बेफोरबायदि मेसेजफोरखौ बेफोरबायदि प्रतिश्रुतिफोरखौ बेफोरबायदि बाथ्राफोरखौ जाय पलिटिकेल पार्टिया रायजोफोरनो होगोन जों बेफोरखौ खुनु दाउट गैया जों बेफोरबायदि पार्टिनो जों भट होनो मोननाय नङा आरो जों होनाङा मानो होननानै बुङोबा जों बेबायदि मानसिनो भट होयोब्ला जोङो पाप नांगोन मानोना बड'लेण्डनि थाखाय दावहा नांनानै जि जिउ गारनाय मानसिफोर बे मानसिफोरनि आत्माया सान्ति मोननाय नङा आरो बै बड'लेण्डआव जि जिउ गारनाय 5,000निख्रुइ बांसिन मानसिफोरा जि नाङा फाङा गावनि बेसेन गोसा जिबनखौ नागारलांबाय दान होलांबाय बिथांमोनाथ' थैनानै थांबाय बिथांमोननि आत्मायाथ' सान्ति मोननाय नङा बिथांमोननि न'खरनि मानसिफोर जायफ्रा दिनैसिमबो थांनानै दं बै न'खरनि मानसिफोराबो सान्ति मोननाय नङा आरो बै न'खरनि मानसिफोरा जोंखौ पाबोगोन बर' रायजोफोरखौ पाबोगोन दुलाराय बर' रायजोफोरखौ पाबोगोन जे बड'लेण्डखौ नाङामोनब्ला जाहानि हौवाखौ मानो बड'लेण्ड आन्दलनाव मानो लांनानै बुथारनाय जाहानि फिसाज्लाखौ बड'लेण्ड आन्दलनाव मानो लिंनानै बुथारनाय आंनि हिन्जावखौ मानो बड'लेण्डनि आन्दलनाव लांनानै बुथारनाय जाहानि गथ' फिसाखौ जाहानि फिसाज्लाखौ बड'लेण्ड आन्दलनाव मानो इंगेज खालामनानै बुथारनाय सोरनिबा फिसाजोखौ मानो बड'लेण्ड आन्दलनाव लांनानै बुथारनाय बै न'खरनि मानसिफ्रा दुखु नांगोन आरो बै न'खरनि मानसिफ्रा सारा बर' हारिखौनो पाप होगोन सावहोगोन हाग्रामाखौथ' सावहोगोनानो हाग्रामाखौ सावहोनायजोंनो माने
सिमा जानानै थानाय नङा सारा दुलाराय बर' हारिखौनो सावहोगोन जायफोरा बड'लेण्ड आन्दलन खालामनानै बड'लेण्ड आन्दलन न'खरनि मानसिखौ खोमानांबाय बै न'खरनि मानसिफ्रा दुलाराय बर' हारिखौनो सावहोगोन जेरैबायदि दैमालु जोहोलावा बर' हारिखौ सावहोदोंमोन आरो दिनै दैमालुनि जोहोलावानो पाप नांबाय थादों आरो बेबायदिनो बड'लेण्ड आन्दलनाव थैनानै थांनाय बै 5,000निख्रुइ बांसिन मानसिनि न'खरनि मानसिफ्रा दुलाराय बर' हारिखौनो पाप होगोन दुलाराय बर' हारिखौनो सावहोगोन दिनै जे बर' हारिया माब्लाबाबो आन्दलनाव ओंखारनाय मानसि मोननाय नङा बर' हारिया माब्लाबाबो जौगानाय नङा बर' हारिया माब्लाबाबो बड'लेण्ड मोननाय नङा होननानै सावहोगोन जोंखौ बै मानसिफ्रा जायफोरा बड'लेण्ड आन्दलन खालामनानै जिउ गारदोंमोन बै जिउ गारनायनि आत्माफ्रा जोंखौ सावहोगोन आरो बै जिउ गारजानायनि जे न'खरनि मानसिफोर बाय बाहागि खुरमा बै बाय बाहागि खुरमाफ्रा दुलाराय बर' हारिखौनो सावहोगोन जे बर' हारिया मालाबाबो साक्सेसफुल मोनसे हारि जानो हानाय नङा मालाबाबो मास्टार रेस जानो हानाय नङा मानोना जाहानि हौवाखौ बड'लेण्ड आन्दलनाव लांफ्लानानै बुथारदों आंनि हिन्जावखौ बड'लेण्ड आन्दलनाव लांफ्लानानै बुथारदों होननानै सावहोगोन आरो बै जि बड'लेण्ड आन्दलन होननानै जि मानसिफोरखौ रोजा रोजा मानसिफोरखौ इंगेज खालामदोंमोन आरो रोजा रोजा मानसिफोरखौ एनडिएफबिआ बिएलटिआ रोजा रोजा मानसिफोरखौ लांनानै एनडिएफबि खालामनानै बिएलटि खालामनानै जि माने दाय गैयै सुबुंफोरखौ जि आन्दलनाव इंगेज खालामनानै बुथारबाय आरो नङाब्ला बै मानसिफोरा दिनै बड'लेण्ड आन्दलन नंखाय होननानै सानगोन बड'लेण्ड आन्दलना मोनसे नाटकसो होननानै सानगोन आरो बड'लेण्ड आन्दलना जाखाय मोनसे सिम्पोल बिटिसि लानो थाखाय सिम्पोल बिटिसि लानो थाखायनो रोजा रोजा मानसिफोरा जिउ गारनांबाय होननानै सानगोन नाथाय बै रोजा रोजा मानसिफोरनि जिउ गारनाया बिटिसिनि थाखाय नङा बै रोजा रोजा 5,000निख्रुइ बांसिन मानसिफोरा जि गावनि बेसेन गोसा जिउखौ नाङा फाङा जिउ गारबाय बे जिउ गारनाय जे 5,000नि मुल्यआ बिटिसियावनो फैया जे जोङो उदे मुले आदाय खालामनांगौबा जोङो बिटिसिजों नङा जोङो आलादा रायजोजोंसो जोङो बे 5,000नि जिउनि जि बेसेन गोसा जिउनि जि माने मोननांगौ बे मोननांगौआ बिटिसिजों माने कुनु माने सुनो हाया बेखौ बड'लेण्ड मोनोब्लासो जोङो सुनो हागोन दिनै माखासे मानसिफ्रा दिनै केमाव दं एनडिएफबि बिएलटि एनडिएफबिनि थांखियाबो बड'लेण्ड मोननाय बिएलटिनि थांखियाबो बड'लेण्ड मोननायमोन नाथाय बिएलटिआ दिनै फिसा थांखिखौ लानानैनो फिसा मोनसे बिटिसिखौ लानानैनो दिनै बिथांमोना गावनि साननायखौ जाफुंबाय होनना साननानै सिरि सिरि थानो नाजाबाय नाथाय दिनै नाय एनडिएफबिफोरनि थांखियाबो बड'लेण्ड बिनायमोन दिनै एनडिएफबिआ बड'लेण्ड बिगासिनो दं एबसुजों एनडिएफबि फि दिनै गासिबो माने खौसे जानाय जयेन्ट एक्सन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट दिनै बै डिमान्ड खालामग्रा हानजाफोरा ज' जानानै दिनै बड'लेण्ड नायगिरदों दिनै एनडिएफबिफोरा नंखाय नङा एनडिएफबिफोरनि आन्दलन नंखाय नङामोन बिथांमोनाबो बड'लेण्ड नायगिरनाय आन्दलन खालामदोंमोन दिनै माखासे मानसिफ्रा डिजिग्नेटेड केम्पआव दं माखासे एनडिएफबिफोरा डिजिग्नेटेड केम्पआव दं जायफोरा दिनै गावनि बिमा बिफाजों बोथिसे ओंखाम जानो मोनजाया जायफोरा दिनै डिजिग्नेटेड केम्पआव थानानै बड'लेण्डनि थाखाय नांनानै दिनै डिजिग्नेटेड केम्पआव थानांदों आरो बे डिजिग्नेटेड केम्पआव थानाय मानसिफ्रा जोंनिनो बिदा सोरनिबा जों बायदि बिमा बिफानिनो फिसाजो बिथांमोना दिनै गावनि बिमा बिफाजों बोथिसे ओंखाम जानो मोना गावनि बिमा बिफाजों दिनै माने मिनिज्लायनो मोना मोखांजों मोखां जिरायनानै गावनि साननाय हनायखौ रायज्लायनो मोना गावनि साननाय हनायखौ बिमाजों गावनि गोजोननाय गावनि दुखु दाहाखौ बिमाजों शेयार खालामनो मोना डिजिग्नेटेड केम्पआव थानांगौ बरावबो थांनो मोना बेयावनो जानांगौ बेयावनो लोंनांगौ बेयावनो थैलांनांगोन बिसोरो बेसेबां दुखुनांथाव जोंनि बर' हारिनि माखासे सेंग्राफोर एनडिएफबिआव हाबनानै बे एनडिएफबिआव मानो हाबदोंमोन बिथांमोना गावसोरनि लाबनि थाखाय हाबाखैमोन एन्टायार दुलाराय बर' हारिखौ बासायनो थाखाय बड'लेण्ड लाबोनो थाखाय बिथांमोना एनडिएफबिआव हाबदोंमोन आरो दिनै बे एनडिएफबिआव हाबनानै बिथांमोना माखासेया थैलांबाय आरो माखासेया थैयाखै नाथाय माखासेया डिजिग्नेटेड केम्पआव थानांबाय डिजिग्नेटेड थानांदों माखासेफ्रा दिनैबो माखासेया जेलाव दं जेलाव मानो थानांदों बे एनडिएफबिफोरा जेलाव मानो थाहैनांदों गावनि लाब सार्थनि थाखाय नङा गाव साख्रि मोननो थाखाय नङा गावनि न'खरखौ बासायनो थाखाय नङा गासै दुलाराय बर' हारिखौनो बासायनो थाखाय बिथांमोना एनडिएफबिआव हाबदोंमोन दिनै सरकारजों हमजानानै जेलाव जानांबाय दिनै जेलाव दं गावनि बिमा बिफाजों दसे सम बुजानो मोना गावनि न'आव फैनो मोना गावनि बिमा बिफाजों बोथिसे ओंखाम जालायनो मोना गावनि बिमा बिफाजों ज' जिरायलायनानै गावनि सुखु दुखुखौ शेयार खालामनो मोना बेसेबां दुखुनि बाथ्रा जों मालाबाबो बिसोरनि दुखु होनना सानना लानाङा बे सारा दुलाराय बर' हारिनि दुखु बियो माखासेया जेलाव थानांदों बे जेलनिफ्राय माब्ला गबोगोन खुनु उदिस गैया माब्ला थैनांगोन बे जेलाव थानानै थैनांगोनबो जानो हानाय दिनै रन्जन दैमारि बर'नि सासे गोग्गो लिडार जायबायदि लिडारा दुलाराय बर' हारिखौनो दैदेननो हागोननि गोहो दं बेबायदि सासे दैदेनगिरिया दिनै जिउ जोबजासिम जेलाव जानांबाय
बिथाङा जेलाव मानो जानांदों जेलाव मानो थैजासिम थानांसिगोन दिनै गावनि लाबा लाबनि थाखाय नङा बिथाङा टेलेन्टेड गावनि थाखाय साननायमोनब्ला बिथाङा फिसा साख्रि मावनानै गावनि न'खरखौ सामलायलांनो हागौमोन गावनि उदैखौ बियो जुदि साननायमोनब्ला गावनि उदैनि थाखाय साननायमोनब्ला गावनि न'खरनि थाखाय साननायमोनब्ला बिथाङा गोबां टेलेन्टेड सासे सुबुं बिथाङा मोनसे साख्रि मावनानै गावनि जिबनखौ दैदेनलांनो हागौमोन नाथाय दुलाराय बर' हारिनि थाखाय नांनानै दिनै मानो जिउ जोबजासिम जेराव थानांखो जों साननांगोन रायजो राजा नोंथांमोन जों साननांगोन बेबायदि सासे लिडारा जेलाव थानाय माने जोंनि हारियाव सासे गोग्गो आरो गोख्रों मेलेमजिबि सासे दैदेनगिरि जों खोमाना लानांबाय गोथाङैनो जों खोमानांबाय गोथाङैनो गोथै जानांबाय बियो दिनै गोथां बिथाङा नाथाय गोथै बायदि दिनै जोंनि गेजेराव रुलानानै दं बेसेबां दुखुनि बाथ्रा रायजो राजा नोंथांमोन बे समाव जोङो जायफोरा बड'लेण्ड नाङा होनना बुंगोन जाय पलिटिकेल पार्टिया बड'लेण्ड नाङा होनना बुंगोन जों एक सेकेन्डबो साननाङा रायजो राजा नोंथांमोन बेबायदि पार्टिखौ जोंनिफ्राय जोगारनांगौ जोंनिफ्राय गैया खालामनांगौ बे धंस खालामनांगौ बेबायदि पार्टिखौ जोंनि हारिनिफ्राय बेबायदि पार्टि थायोब्ला जोंनि हारि जोंनि राव थुनलाइ जोंनि समाजखान्थि जोंनि सुबुं जोंनि रावखान्थि थुनलाइ गासिबो जोबस्रांलाङो रायजो राजा नोंथांमोना साननानै नाय आं बुंनाय बाथ्रा नङा बियो गिदिर गिदिर साननो गोरों लिडारफ्रा बुंनाय बाथ्रा बियो जोबोर दुखुनि बाथ्रा रायजो राजा नोंथांमोन जों बे बाथ्राखौ साननांगोन जोङो भट होनायानो जा जोङो जायखिजाया खामानि मावनायानो जा जायखिजाया मावनायानो जा जों सानफ्रोमबो बै बाथ्राफोरखौ साननांगोन मानोना बै बाथ्राफोरा खोब गुरुत्वपूर्ण बाथ्रा आरो बै बाथ्राफोरखौ जों रायजो राजाफ्रा साननानै नायाब्ला जों सानसे बर' हारिया जोबस्रांलांगोन बर' रावा जोबस्रांलांगोन बर'नि धोरोमा जोबस्रांलांगोन बर'नि हारिमुवा जोबस्रांलांगोन रायजो राजा नोंथांमोन जों दिनै बर' रायज्लायनो मोन्दों माखासेया बर' फरायनो मोन्दों माखासेया बर' रावनि स्कुलफ्राव साख्रि मावनो मोन्दों जायफ्रा बर' रावनि स्कुलफ्राव साख्रि मावनो मोन्दों साख्रि मावनो मोननाय मास्टारफोराबो दिनै साख्रि मोननाय नङा गोदान साख्रि मोननाय नङा जायफ्रा साख्रि मोन्दों बिथांमोननि साख्रियाबो जोबस्रांलांगोन साननैसोनि उनाव बेसेबां दुखुनि बाथ्रा रायजो राजा नोंथांमोन जों बेफोरखौ साननांगोन जों मालाबाबो इलेक्सन होयो इलेक्सनफ्राव जोङो भट होयोब्ला रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायदों आङो नोंथांमोना खुन्दुं मोनसेनि थाखाय भट होनाङा खुन्दुं थफ्लासेनि थाखाय मालाबाबो भट होनाङा माने नोंथांमोना फ्रेस मेसिन सिलाइ मेसिन गंसेनि थाखाय मालाबाबो भट होनाङा नोंथांमोना आइ न'नि थाखाय मालाबाबो भट होनाङा नोंथांमोना माने मुस्रि गंसेनि थाखाय मालाबाबो भट होनाङा मानोना जोङो बै मुस्रि गंसे खुन्दुं थफ्लासे स्प्रे मेसिन आरो फिसा फिसा बुस्थुफोरखौ जोङो सरकार मोजां फैयोब्लानो मोनखायो आरो बेबायदि फिसा फिसा लुगैनानै जों गोबां बोसोर भट होबोबाय बेबायदि फिसा फिसा बुस्थुफोरखौ जों लुगैनानै गोबां बोसोर जों भट होबोबाय नाथाय जों दिनै मा मोनदों बै फिसा फिसा बुस्थुफोरनि थाखायथ' जों गोबां दिन भट होबोबाय जों नाथाय बै फिसा फिसा बुस्थुफोरखौ लुगैनानै जों भट होबोनायाव जों दिनै मा मोनखो जों दिनै मा मोनदों जों बेनि फोरमानखौ जों दिनै मोनबाय जों बै फिसा फिसा बुस्थुफोरखौ लुगैनानै भट होनायनि थाखायनो जों दिनै जेबो मोनाखै जों बेनिखायनो महत उद्देश्य गिदिर थांखिखौ लानानै जों दिनै भट होनांगोन आरो जेब्ला मोजां सरकार फैगोन जों फिसा फिसा बुस्थुफोरखौ ओरैनो मोनगोन जोङो खुन्दुं थफ्लासे मोननाया जों सरकार मोजां फैयोब्लानो मोनगोन जोङो मुस्रि गांसे मोननाया जों मोजां सरकार फैयोबा जों बेखौ ओरैनोबाबो मोनगोन जोङो आइ न' गंसे मोननाया जों सरकार मोजां फैयोबा ओरैनोबाबो मोनगोन जों बेनिखायनो नोंथांमोनखौ खावलायदों आङो